नै बुख्रा खालायलायदों आरो बुख्रा खालायलायनायसो दावदैयानो सिङाव नै बेलाय Welcome back to my channel. गासिबो मोजाङैनो दं जानांगौ टाइम वेस्ट खालामालाफानो माने दिनैनि भिडिअखौ आगबारिनोसै ना मा होनो लोगोफोर स' चलो स' नै बिथिंजाय दायो रुगासिनो माबा मा होनोमोनलायो बेखौ जाय होनो सोमफ्रोम ना मामा सोमफ्रोम बिलाइ स' बिथिंजाय रुगासिनो सोमफ्रोम बिलाइ ओमफ्राय बिथिंजाय खाम संखाबाय मोनजोबखाबाय ओमफ्राय बिथिंजाय जाहा नापे गायदेया मा बनायना दोनखोथाय बेसारि ना गोरान होलायलायनानै नै जि मोजां बनायना दोनदो आरोना माबाखौ मा होनोमोनलायो दालिखौ खारै होनानै बरिया बनायना दोनदो आरो ना गोरान होलायलायनानै ओमफ्राय दङ बिथिंजाय बियो माथाय फुलकबि दं ओमफ्राय आलु दं दां फुलकबि दं आलु दं बिलाहि आलुदोंथ' संदो खिन्थु माने माबा जाया आरो मा होनोमोनलायो गोथाव मोनजानाय नंला आरोना बेखौ मानोना माबा गैया मा होनोमोनलायो थै माबा बिलाहि गैया आरोना गोथाव मोनजानाय नंला आरो बेखौ बेनिफ्राय नारेंखल मोनसे सिरिना होफैनांगौबाथाय सेसखा आरोना बरिया गेब्लेजोबखागोन आरो गोथाव मोनजागोन मानिया बरिया गां फुनानै मा फुनानै बैयाव मोनसे बिफां गायना होबाय आरो माबा मा होनोमोनलायो थाइजौ हाइब्रिदखौ जागोन ना जाया उनाव नुसिगोन आरोना दासो ओंखारबोदों आरोना बियो नै मा होनबाय थानाय हा मालाय जाबाय दा थिंजाय लाबाय हनै दाउदै मादि जागोन नोङो एवफ्लेगोन एवफ्लेदो एवफ्लेबालाय आरो माहा जानो आरोलाय दाउदैया मोनसे बियो बायब्रामनायलै मोजां मोनामनो हागौ दे ने हा स' बिथिं नै फुफ्लंना लाबाय आरोना मानो बिदि माबादों डाइरेक्ट थक होबालाय मा जायो बायनायथिं नायग्रोबाय आरो नै बुख्रा खालायलायनायसो दावदैयानो सिङाव नै बेलाय बुख्रा खालायलायनायसो आरो बेखौलाय आरो माहा जानो गारहत स' बिथिंजाय दायो मोजां दावदैखौ देख्रुबना लाबाय आरोना बरियाहै ओमफ्राय बिथिंजाय जानहरबाय लरहा टावा बरिया जानहरना लाबाय आरो दायो संख्रि लगायना होखानोसै आंनाव मा संख्रि लगायना होखानोसै होखादो संख्रि होयो ना मा आं संख्रिखौ लामना हैदोंमोनलै गिसिखौ माहा लामना हैनो दोङो लामना होदो लामना होदों ओइयावसो गेन्द्राया ओइलाय मायाव ओइलाय हनै ना गोरान खर' हायदों ना गेन्द्रा ना गोरान दोनग्राखौ थिं खालामना हर माखौ ओइखौ र' दे खामना हरमारनो गाबस्रियाखै माथो गेवाबो खायबाय हनै हायालै बिदों फायखायो बियो बे माबाया ना गोरान दोनग्राया गाबबाथाय मोनफैखाबाय हाजार मोजां उन्दुलांदोंबा एव मा होदों हालदि दावदैयानो गोमो जाखायो आरो हालदि होना होबावबाय नोङो हा दावदैयानो माबा जाखायो मा होनोमोनलायो गोमो रं जाखायो आरो बेहा दांना हरबाय आरो ना सासेया हालदि दांना हरदो आरो मिट मस्लाफोरखौ हरनो हाया हा मिट मस्लाफोरखौ हरनो हाया हरलालै मिट मस्लाजोंबो बारहोदो स' नै दानो माबादोंमोन ओमफ्राय दायनो जाबाय आरोना आं माने बिदिसो जाखायो आरो मोनबाय दोनदो
ओंखायनो हालदै होनाङामोन हालदैयासो गोथां मोनामसिगोन नामा मोनामालै हा मोनामा मोनामा हालदैया मोनामाबानो जाबाय आरो मोनामालै मा जेबो होआखै आरो हालदै माहाय होदों ओमफ्राय संख्रि होदों ओमफ्राय थाव होदों बास एसांआनोल' ओमफ्राय गैया बे लाब गैयालै माहा जानो आंगा जांगा जानाङा माथो मा बुजिया रायख' हेनसा खालामबाय थायो बोरै बानायखायो ओरैनोबालाय बेलेग माबा टाइमावबालाय जा दायोलाय माहा आइ हानहर होनबालाय माखो हा हानहर लायहां नांगौबा बेफोरखौ जाना मोजांखो माथो मानसियालाय खनसे लागैनो नोङो एवहर जाबफानो हायामोन बिदोंनो आं इखो जानो नामायनायमोन हा खनसे लागैनो एवजाबफाबानो जायो मानसिया मा इखो जानो माखो गोथुस समा एखेसो बनायगोन बिदियानो बनायगोन दा हा मा मामिया दांसिगोन आरोना बैखो दोहैनिखो बबेखो मोजां नङिखो मोजां नङिखो जागोन मामाया जासिगोननो नोङा माहायल'सो माने भिडिअ माबानायाव माबा नाङा आरोना साननाङा हिनजावखौ जानो होआखै मानो माबा जानो होआखै ओमफ्राय बिमाखौ जानो होदों होननानै बेहा नुखादों हनै उदैया बेखायनो माबानो होआखै आरोना बेखायनो ओंखायनो जानो होथ'वाखै आरो इखो आंगा जांगा माने अभियासलि माबायाथ' थैखाया बे दावदै माबानायफोरालाय माहा थैनो माने आंबो मानि थाखाय जाया माने बेखौ दहाय होनदोंमोन आं जाया होननानै माने बेखौबो जमा जागोन जमा मोनसे जायगायावनो लाखायो नालाय बेखायनो माने जमा जागोन होननानैसो जाया होननानै होननाय आरो ओरैनोलाय जानो हायो बेखौलाय आयौ मा मोसा गाबदों बिथिंजाय बनायबाय थासिगोन बियो बिथिंजाय माने आं माबाबो खालामाखै आरोना आन्दाजबो खालामाखैमोन आरोना जे बिदि माल दोङो होननानै आरो मानो मोनलायो ना मियानि माने आग्लायनाय मोनसे ना दोङो ओमफ्राय बिथिंजाय दोङो ना खर' मामियाबो गम गैया आरोना बे नाखौ माने माबायानो दोननाय आरोना मिया मानो मोनलायो मामियानो दोननाय आरो ओमफ्राय दा मानसिया माने बावगारना थाबायना नोङो बावगारना थाबाय आरो आंबो गमानो गैयामोन दासो ओरैनो फ्रिजआव मा दोङोलै होननानै ओरैनो खेवना नायनायावसो गम मोनदों आरोना जानोसै दायो गोथावहै ना मोनसे थाबायलाय आरो मा नांगौ नङा होमबा बिथिंजाय दायो हनै आयौ बिथिंजाय होननाया माथोआ बायलायलायदों माथो आं नाजालायदो आंथ' जाया बिखो नोंलाय मानो जानो नोंनो होआ हा आंनो होआ आं जाखायाबो ना गोरान होननायसो बे माला बेलाय सोलाबाय माने मोनामसुबाय बेखौ दायो बियो हारसिंनो फोजोबजोबसिगोन इनिफ्राय बे मालखौ आङो हारसिंनो फोजोबजोबसिगोन आरोना गोथावहै माबा हेन्सास नुदों मानो मोनलायो दाउदै माबा खालामनाय बिदै खालामनाय दाउदै आलु बिदै खालामनाय हेन्सा नुदों आरोना बेलेगफोरनिया होनाङा बेलेगफोरनिया मालाय माबा जायो मानो मोनलायो गथा फुलकबिखौ गथा दिनो आरो ओमफ्राय जाहानिया बिदि सङो मानि थाखाय सङो होननानै होमबा आंनि थाखाय सङो आं माने गथा जाया बेखौनोबो दा माबावनोसै बियो मा माबाखांबाय बिथिं दावदैबो जाबाय ओमफ्राय बेबो जाबाय गासिबो जाजोब्बाय बेहाबो बेखौ लासिगोन लरहाखौनो लासिगोन बेहा दायो माबा सान्दुंआव उन्दुबाय थानाय दां होमबालाय बियो दायो जाजोब्बाय गासिबो जानोल'सो बाखिसै आरोना दायो जानोसै दायो जाना लानोसै माना लानोसै ओमफ्राय दा उनाव आरो लायबावनांगौ माने न'आव माने माबा जोब्बाय आरोना गेस जोब्बाय ओमफ्राय गेस जोब्बाय खिन्थु माने जा माने एक्सट्रा माबा थाखायो आरोना बेयाव ग्रोब फिटिं खालामना होबाय आरो मैया मोनावनो जोबदोंमोन ओमफ्राय दायो
मोनसे लायनोसै बे सोंदामथाय दै फन खालामनायाव न'स' उनाव बायनासो हरनायमोन स' दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ एन्ड मिलते नेक्स्ट एपिसोड में क्या चलो टाटा बाय बाय